मेलखौ दैदेनलांनाय मानगोनां आफादगिरि आरो नुजाथिफैनो हानाय बिपिएफनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन आरो बे नांदरबारि गामिनि साफ्रोम रायजो राजा नोंथांमोन आं गिबिसिनथारावनो बे सानजौफु समनि आंनि गोजोन गाहाम हामलायनायखौ आं बयनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय। जारिमिनखौ जोङो एनडिएफबिआ सोरजिदोंमोन। गोदो बिएसएफखौ बिएसएफआ माबोरै जोनोम जानाय आं बिनि फंनैसो आं बुंनो हास्थायदों। दिनैसिमबो जाय बेक्तिया जोबथेसालियाव दङ, जाय गोरोबथाखौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर' हारिनो लाबोनानै होफैदोंमोन, बे गोरोबथानिनो सागानगिरि गेदेमा रन्जन दैमारि बिथाङा दिनैसिमबो जोबथेसालियाव दं। दिनै बिथांनि सानखांथि आरो सानस्रियावनो 1986नि 3 अक्ट'बराव गावनि गामियाव अदला खासिबारियाव जोनोम मोन्दोंमोन बिएसएफआ। आरो बे बिएसएफआ फुटबल गेलेनो थाखाय जोनोम मोनाखैमोन। बे बिएसएफआ बैसागु फांसन खुंनो थाखाय जोनोम मोनाखैमोन। बे बिएसएफआ थाखा फैसा आरजिनो थाखाय जोनोम मोनाखैमोन। बै बिएसएफआ रंजानो बाजानो थाखाय जोनोम मोनाखैमोन। मानो थाखाय जोनोम मोन्दोंमोन बिएसएफआ? बर' जाथिया बुहुमनि बिखानिफ्राय जोबलांसिगौमोन रायजोफोर बै समाव। बे जोबलांनो नागिरनायखौ बासायनो थाखाय बे बिएसएफआ जोनोम मोन्दोंमोन। आरो बिनि थाखायनो दिनै बे ओनसोलनिफ्रायबो नै आदामोना गोथां एग्जाम्पल जाब्रां सारमोनजों लोगोसे अपारेशनाव थाबोनाय सासे व्यक्ति बिथाङा खाफाल मोजांखाय थांनानै थाबाय। जाब्रां सारा दिनै मुंख्लं जाबाय। बे नोंथांमोननि ओनसोलनिफ्रायबो गोबांथार जोंनि जोहोलावफोरा बे बिएसएफआव बाहागो लादोंमोन। मानि थाखाय लादोंमोन? धन सम्पति खामायनो थाखाय लायाखै। जाथिया बुहुमनि बिखानिफ्राय जोबलांनो नागिरनायखौ गिख्रंनानै बयबो जोंनि जोहोलावफोरा बर' जोहोलावजोफोरा बे बिएसएफआव बाहागो लादों। आरो बे बिएसएफआ जाथिखौ बासायनो खामानि मावबोदों। दिनै रन्जन दैमारिया बै समावनो एमए कमप्लिट खालामनाय सासे व्यक्ति। गावनि जिबननि थाखाय सिन्था खालामोब्ला मोजां साख्रि बाख्रि लानानै बिथाङा रायजो जालांनो हायोमोन। गारि गुरा धन सम्पति गासैखौबो बिथाङा खामायनानै लानो हायोमोन आरो गोजौ थाखोनि मोनसे संसार जालांनो बिथांमोना हायोमोन। नाथाय बियो बेखौ खालामाखै। खारना जाहैबाय बियो हारिखौ मोजां मोनदों। आरो बै समनि जि जाथिनि थासारि, बे थासारिखौ नोजोर बोनानै बिथाङा उफाय गैया हाथियारनि संग्रामखौ खालामनो हिदान्त लानो गोनां जादों। आरो बिथांनि बे सान्थौआव, बिथांनि सानस्रिखौ दिनै मोजां मोननानै गोबांथार जोंनि बर' जोहोलावफ्रा जों जोनोम गैयामोन 86आव। जोंबो दिनै बेसेबांबा उनाव जोनोम मोननाय सासे व्यक्तियाबो बिनि सानस्रि आरो थांखिखौ मोजां मोननानै जोङो आफादाव बावसोमदों। आरो बिदिनो जोंनि गोबां लोगोफोरा बे संगठनाव हाबनानै जातिखौ फोथांनो थाखाय गावनि बेसेन गोसा थै आरो जिउखौ दान खालामदों। बिनि गोथां एग्जाम्पल जोंनि मेगननि सिगाङाव बारलांबाय। बे 34 बोसोर एनडिएफबिनि जि गिख्रंथाव मोनसे हाथियारनि संग्राम, बे संग्रामाव 3000निबो बारा बर' एनडिएफबि आइजो आरो जोहोलावफ्रा जिउ बाउदों। दिनैबो नोंथांमोननि बे सेराव थानाय मानास अरनबारि गेजेराव जोंनि मुंख्लंनि सोरनिबा गोथै सहआ स्रियै उन्दुनानै दङ। दिनैबो जोंनि मुंख्लंफोरनि गोथै सहआ बांलादेश म्यानमाराव स्रियै उन्दुनानै दङ। बिथांमोना हारिया बुहुमनि बिखायाव अराय सम थांनानै थाथों होननानै गावनि बेसेन गोसा थै आरो जिउखौ बावलांदों रायजोफोर। धेमालि नङा। आं बुंनो हास्थायदों दिनै बुहुमाव गोबां रोखोमनि मोजां मोननायनि बिदिन्थिफोर दङ। बे आदाखौ आं मोजां मोनदोंब्ला आं बेखौ खोथाजोंबो मोजां मोननो हायो। बिनो थाखा होनानैबो मोजां मोननो हायो। बेखौ माहाबा खैफोदाव गोग्लैनाय समाव बासायनानैबो आं बेखौ मोजां मोननो हायो। नाथाय पृथिबियाव बयनिख्रुइबो जौसिन मोजां मोननाया जाहैबाय सोरखौबा जुदि नोङो मोजां मोनोब्ला बेयाव थै आरो जिउ होनानै जुदि मोजां मोनबायब्ला बिनिख्रुइ देरसिन एग्जाम्पल गैया। थ' बे जारिमिनखौ एनडिएफबिआ सोरजिदों। बर' हारिखौ थांना थाथों होननानै, बर' हारिखौ मोजां मोननानै जोंनि लोगोफ्रा थै आरो जिउ बावदों। जोंहा अफिसार बिथांमोनजों लोगोसे खामानि मावबोनाय मिथिंगा जौ सेरेब बिखाया गब्लंलांदों, हां थिफुं थिफुं थादों। बिसोरा थैनो गोसो गैयामोन, बासायजानो लुबैदोंमोन। जोङो फोरमायदों जों गैयामोन बै समाव, खारन जोंनि नांनाया आलादा आलादा। जों सिनायबोलाया समनि थासारिखौ, गावनि जिउखौ रैखा खालामनो बै समाव बेबायदि जिउ बावलांदों। खास्रि बिस्रियै जोंनि गोबां लोगोफोरा जिउ बावनो गोनां जादों। जोंनि गोबां आइजोफोरा खाफालनि गोजा सिन्दुर खोमोरनो गोनां जादों। थ' मानि थाखाय? आरो बे मोजां मोननायानो दिनै बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन मोजां मोननाय, बिनिख्रुइ जौसिन आरो जेबो मोजां मोननाय बा सोरखौबा अननाय दिनै पृथिबियाव एग्जाम्पल बा बिदिन्थि गैया। आरो बेखौ दिनै एनडिएफबिआ खालामबोदों। बेयावखायनो दिनै जोङो राजनितिक खैसाराव जाथिखौ जोबलांनो नागिरनायखौ गिख्रंफिननानै जिरायनांगौ समाव, गावनि फेमिलिजों थानांगौ समाव, गावनि समाजाव थानांगौ समाव जों बेखौ खालामालाफानो दिनै बेसेबांबा गोजान जायगानिफ्राय फैना नोंथांमोनजों जों सावरायफैदों। दिनै मानो? मा राजखान्थियारि खैसार? दिनै नोंथांमोना नुदों आरो जों बर' हारिया बे हानि थागिबि। जोंनि आबै आबौआनो बे ओनसोलाव जिब जुनारजों फाइट खालामनानै जुजिनानै मानसि थाजानाय सोदोमस्रिखौ सोरजिदों।
आरो दानि बावैसो बुंदों बे मिटिङा जागायजेननायनि सिगां गोदो जों जेब्ला थायोमोन बेखिनि ओनसोला बै दावखोबोनाय जायगानिफ्राय सारा माने साल बागान गोनजाजोबमोन मानसि गैयामोन बेयाव दिनै नोंथांमोना बेयाव ग्रें ग्रें रायजो जाबाय न' खाबाय गय गायबाय अमा फिसिबाय नोंथांमोना संसार जाबाय नोंथांमोननि गथ' गथायखौ बेयाव फिसिगासिनो दङ फोरोंगासिनो दङ सोर खालामदों बे थासारिखौ जों खालामदों बेखौ जेब्ला फोसाबदों मानसि थाजानो नागिरनाय बनायदों बे समाव जोंनि आबै आबौआ हाग्रा दानस्रायदों सोरबाया बेराम जादों सोरबाया जिबौ दंगर जादों बै समाव फरेस्टारफोरजों गोबां दुखु दाहा लानांदों जुजिनानै दिनै मानसि थाजानाय खालामदों सोदोमस्रि सोरजिदों दिनै बे नांदरबारि गामिया बे जारिमिनखौ मोजाङै मोनथिगौ हयथ' बैसोगोरा सुबुंफोरा मोनथिगोन आं बुंनाया दिनै नंगौना नङा थ' बेबायदिनो नांदरबारि बायदिनो सारा आसामल' नङा नर्थ इस्टआवनो बे सा सानजा भारतआव बर'फोरा हाग्रा दानस्रायनानै मानसि थाजानाय अर्थात सोदोमस्रि सोरजिनाय मोनसे जाथि बे हानि जों थागिबि बे हानि फिसा जोंनो थाग्रोदों थेवब्लाबो दिनै जोङो थागिबि हारिबाबो मानो दिनै जोङो अलखदाव गोग्लैदों आं दिनै खेला गेलेनानै बा नंखाय बाथ्रा बुंनानै राजनिति खालामनो फैयाखै रायजोखौ जाथिनि अलखदखौ जों नुथारनायखायसो दिनै राजखान्थियाव ओंखारनो गोनां बाध्य जादों दिनै माबायदि जों थागिबि फिसाफोरा आरो बुहुमाव मोनसे बयनिख्रुइबो देरसिन मोनसे संगठन दङ आफाद दङ बे आफादा मोनसे समाव स्टाडि खालामदों जे जोङो बुहुमनि माबायदि हारिखौ थागिबि होननानै बुंगोन बुहुमनि बबे मोनसे हारिखौ जोङो हानि फिसा होननानै बुंगोन बिथांमोना बे बाथ्रानि सायाव स्टाडि खालामदों सार्भे खालामदों रिपर्ट कालेक्ट खालामदों आरो बे बुहुमनि गोजौसिनाव थानाय मोनसे आफाद जायखौ जोङो इउनाइटेड नेशन्स होननानै बुङो बिथांमोना 20 बोसोर सम लादों स्टाडि खालामदों रिपर्टनि उनाव रिपर्ट कालेक्ट खालामदों कमिटिनि उनाव कमिटि बानायदों कमिसननि उनाव कमिसन बानायनानै बिथांमोना बुहुमनि खना खनला जायगायाव हरदों आरो बिथांमोना गथा खालामदों जोबनायाव 20 बोसोरनि उनाव जे नैबे हारिखौ जोङो थागिबि होननानै बुंगोन माबायदिखौ बुंगोन जायफोरा मोनसे जायगायाव जारिमिना मोनहासयै समनिफ्रायनो थायो बै जायगानि बै माहारियानो बा हारियानो थागिबि जायो अब्ला दिनै नायदो बर'फोरा बे हानि थागिबि नंगौना नङा जों बेयाव बबे समनिफ्राय रायजो जादों बेखौ दिनै जारिमिनाबो मोनहास'वा जारिमिनाबो खोन्थानो रोङा जों बबे समनिफ्राय दिनै बेयाव रायजो जादों जों बबे समनिफ्राय बे ओनसोलाव बाथौ सिबिबोदों जों बबे समनिफ्राय बे ओनसोलाव दख'ना आर'नाइ गाननानै थांनानै थाबोदों बेखौ दिनै जारिमिनाबो मोनहास'वा प्रि अफ हिस्ट्रि जारिमिननि आगु समनिफ्रायनो जोङो बे जायगायाव दङ अब्ला जोङो बे हानि थागिबि हानि फिसा आरो मोनसे बाथ्रा बुंबावदों बिथांमोना जे गुबुना गाग्लोबनायनि सिगां जुदि बबेबा मोनसे हारिया मोनसे जायगायाव दङब्ला बै हारियानो बे हानि थागिबि अर्थात हानि फिसा अब्ला नायदो जारिमिनाव रोखायै जों नुदों इंराजिफोरा इंलेन्डनिफ्राय फैनायनि सिगां ब्रिटिशफोरा फैनायनि सिगां बर'फोरा बे हायाव दङ बे ओनसोलाव दङ बे सा सानजा आसाम आरो भारतआव दङ जोङो अब्ला फरेनारफोरा गाग्लोबनायनि सिगां गुबुना गाग्लोबनायनि सिगांबो जों बे हायाव दङ दिनै जों नुयो जारिमिनाव 1228 दिनै आहमफोरा फैदों आहमफोराबो जोंखौ गाग्लोबफैदों आहमफोर फैनायनि सिगांबो बर'फ्रा बे जायगायाव दङ अब्ला इउनाइटेड नेशन्सआ जिखौ डिक्लेयार खालामदों जेखौ फोसावदों बे बिथिङै नायोबा जोङो थागिबि जों बे हानि फिसा आरो बे हानि फिसाफोरा मा मोन्थाय दङ हानि फिसाफोरा जेरावनो थाया मानो फरेस्ट लेन्डआवनो था ग्रेजिं लेन्डआवनो था गभर्नमेन्ट लेन्डआवनो था बबेबा दै जिङावनो रायजो जा बबेबा बोरियाव रायजो जा जों जेरावनो संसार जानानै बे हाखौ गावनि खालामो जेराव जोङो इसोर सिबियो जेराव जोंनि गथ' गथायखौ जोङो खाङो बे हाया जोंनि जायो जोंहा बेबायदि गिदिर अधिकार दङ नाथाय दिनै मा नोंथांमोननि साखाथियाव थानाय नोंथांमोननि सेराव थानाय जायगा दिनै बै फरेस्ट ओनसोलनिफ्राय जोंनि गोबां बर' गामिखौ दिनै सिफायनानै होबाय JCB लागायनानै जोंनि न'फोरखौ सिफायदों बाथौ थानसालिखौ दिनै सिफायदों गिर्जाखौ दिनै सिफायदों बैसोगोरा सुबुंफोराबो दिनै आलानि आथानि दिनै जानो गोनां जादों अखा बांखा समाव सिफायनानै होदों जोंनि न'खौ सोर खालामदों बेखौ आं दहाय जे बुंदों राजखान्थियारि खैसार दिनै राजखान्थिया जुदि गोरों व्यक्तिनि आखायाव गोलैयाब्ला जातिखौ मोजां मोनग्रा रियेल मानसिनि आखायाव जुदि थायाब्ला बिनिख्रुइ बांसिन गोदोर समयसा जोंनि गेजेराव फैगोन दिनै बे ओनसोलाव होखारदों नोंथांमोननि ओनसोलखौबो होखारनो गोबाव नांनाय नङा अदालगुरि बाक्सायाव दिनै खालामाखै बिथिंबो होखारनो गोबाव सम नांनाय नङा जुदिहाय जोङो गोहो गोलोंदां व्यक्तिखौ राजनितिकनि पावारखौ होनानै दोनोबा जुदिहाय जोङो फोथाय खेबस' खालामग्रा दैदेनगिरिफोरखौ पावार होनानै दोनोब्ला जोंनि गेजेराव बेबायदिनो राजखान्थियारि खैसारा फैगासिनो थागोन रायजोखौ बेवहाय बेखौ नुनानै गोग्गो मोनसे राजनिति जोंनि गेजेराव नांगौ आरो जि जेंना राजखान्थिनि जेंना बे जेंनाखौ बोस्रांनांगौनि थाखाय जोङो मोजां दैदेनगिरिफोरखौ दैथायहरनांगौनि थाखाय जों खामानि मावदों रायजोफोर आं नोंथांमोनखौ सोंनो हास्थायदों रायजोफोर
बे 17 बोसोर बा 15 बोसोर BPFनि सासनाव सोरबा होखारजादोंमोन ना रायजोफोर होखारजायाखैमोन दा दिनै होखारजायाखैमोन जों बेखौबो बुजिनायखाय मोनथिनायखायनो दिनै जोङो UPPL सापर्ट खालामनो नोंथांमोननि गेजेराव फैयाखै बिनि थाखायनो दिनै जों BPF सापर्ट खालामनो फैदों अर्थात 7 तारिखआव जानो गोनां जि बिसायख'थि एमपिनि जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव नांगोलनि सावगारियाव भट होनानै खाम्फा बरगयारिखौ दिल्लीयाव MP महरै फाथायनो थाखाय जों नोंथांमोननि गेजेराव फैदों रायजोफोर जोंनि हा हुखौ रैखाथि खालामनांगौनि थाखाय जोंनि बाथौ सिबिनायनि जि नियम खान्थि जोंनि बर' सुबुंफोरा ख्रिस्टियान दङ बिथांमोननि ख्रिस्टियान सिबिनायनि जि नियम खान्थि इसोर सिबिनाय जि माने आसार खान्थि बेखौ फोथांना लाखिनांगौनि थाखाय जोङो एमपिआव खाम्फा बरगयारि बिथांखौ दैथायहरनांगोन दिल्लीयाव बेवहाय खावलायदों रायजो राजा नोंथांमोना गासैखौबो दिनै मेगनजोंनो नुदों जोंनि गेजेराव माबायदि जेंना फैदों बे 17 बोसोर BPFनि सासनाव खुनु बर' फिसाया न' बां सिफायनानै दिनै हालाय हाफाय खालामजायाखैमोन मानो दिनै जों जाखो NDPनि जि गोलाव मोनसे संग्रामाव नोंथांमोना जोंजों लोगोसे दुखु दाहा लाफादोंमोन जोंनि लोगोफोरा जिउ बावदोंमोन थै बावदोंमोन बिथांमोना बर'फोरा गावनि हायावनो न' सिफायना होजाथों थानसालि सिफायना होजाथों होखारजाथों होननानै थैयाखै बाम्बुरगोरा सारमोना जाब्रां सारमोना बिनि थाखाय जिउ बावाखैमोन बिथांमोना मानि थाखाय जिउ बावदोंमोन बुहुमनि बिखायाव बर' हारिया जेब्लायबो देदगा दुदगायै गावनि मान सन्मान हारिया जिखिनि सम्पद दङ बे गासै सम्पदखौ लानानै बुहुमनि बिखायाव थांना थाथों जौगालांथों होननानै जोंनि मुंख्लंफोरा जिउ बावदों आरो दिनै जोङो बे राजखान्थियारि खैसाराव फैनाय जेंनाखौ नोजोर बोनानै मुंख्लंफोरनि जि सिमां बिथांमोना जेनि थाखाय जिउ बावदोंमोन बेखौ दिनै कन्टिनिउ खालामनांगौनि थाखाय अर्थात जाथिया बुहुमनि बिखायाव थांना थाबाय थानो मोननांगौनि थाखाय जों दिनै खामानि मावदों रायजोफोर आरो बे थांखियाव नोंथांमोना हेफाजाब होनांगोन जों नोंथांमोननि थाखायनो खालामनो नागिरदों जुदिहाय नोंथांमोना गोरोन्थि डिसिसन लायोब्ला माबा मोनसे फिसा अरुणोदय मोननायनि थाखाय माबा मोनसे फिसा अनसुंथाइ मोननायनि थाखाय जुदि नोंथांमोना गोरोन्थि जुदि डिसिसन लायोब्ला जोङो पस्तायनांगोन रायजोफोर थांनाय BTC इलेक्सनाव बे आदामोननि खावलायनायावनो जों खाम्फा बरगयारिनि जानानै बे ओनसोलाव गोबांथार फोसावदोंमोन जोङो फोसावदिं मेलाव बाहागो लानानै बै समाव जों बुंखादोंमोन दिनै जि परिबर्तननि जि स्ल'गान बे परिबर्तननि स्ल'गानजों फैनो नागिरनाय प्रमोद बर'आ BTCआव दिनै क्षमतायाव फैनो नागिरनाय चिफ जानो नागिरनाय व्यक्तिया खिन्थु परिबर्तनखौ मोजां रोखोमै लाबोनो नागिराखै सोलायनाया मोननै रोखोमनि दङ थाखानाय गाज्रिनिफ्राय साबसिनाव फैनाय बेबो सोलायनाय मोजांनिफ्राय गाज्रिसिनाव फैनाय बेबो सोलायनाय जोबजाया सिफायजाया बिनि थाखाय नोंथांमोननि बेसेन गोसा भटआ नांगोलनि सावगारियाव गोग्लैनांगौ स' नोंथांमोननि बे बेसेन गोसा भटखौ नोंथांमोना होगोन आरो जिखिनि बाथ्राफोरखौ बुजिबाय बे बाथ्राफोरखौ आं जेरै उदालगुरिनिफ्राय फैनानै नोंथांमोननो सावरायफैदों नोंथांमोना अभार फननि गेजेरजोंबाबो न'खरनि बाय बाहागिफोरनो खोन्थानानै BPFनि गोख्रों सासे फोसावगिरि बायदि महरै बाहागो लानानै फैबाय थानाय बिसायख'थियाव नोंथांमोननि बेसेन गोसा भटआ नांगोलनि सावगारियाव गोग्लैगोन होनना फोथायनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ आं बेखिनियावनो बुंनानै फोजोबसै